हाके आमरा बांगाली हिनी गसिनाय र बिहार इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया नि बिसिंगति एसआईआर खलायै इलीगल बांग्लादेशी रंगनो रुतुकमानि हाके ताबा हाक्टर गनाङै खलायनानि हिनी जे सालाय तंलाय माने आमनो बरक चाजाग्या त्रिपुराव खलायनो हामाबो बरक चाजाग्या तासे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया नि बिसिंगति जे निहिनजांमानि बुबाग्रा सं एसआईआर खायनानो तुयै ते बांग्लादेशी रक गोबांमा त्रिपुरा हाबै तंमाने अ प्रॉब्लेम रंनो तुय कगलाम रक सालायमानि बरक ते ताबुक भारत हाक्टर गनाङै इलेक्शन उमानि जरावनो एसआईआर खलायजांनो हिने इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया नि बिसिंगति जे साजाकमानि ते बुबाग्रा समज जे बांग्लादेशी इलीगल इमिग्रेंट त्रिपुरा प्रॉब्लेम तंमानि आमरंनो तुय कगलाम रक सायमानि इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया रक बाय बरक नि हिनजांमानि यागुलो और राज्य सायतिके फाइने रक बरक चाजाग्या ओंखा हाके आमदिके प्रोटेस्ट रक खलायक्या हाके चंगनुक जाखो आमरा बांगाली हिनि गसिनाय रक बरक ओ एसआईआर न साजाकलिया हाके बरक ओ जागो तम हनि चंग वानसुंनाय बरनो बरक आइनतिके राज्य सायतिके हायना इलीगल इमिग्रेंट हनि वानसुंनाय तासे ओ एसआईआर खलायमानि कांग्रेस रक साजाग्या त्रिपुरा आमक खलायनो सिनांया हाके तिप्रासा रक से प्रॉब्लेम अंगनाय हिनि बरक तिप्रासा रंग च उल्टा वार्निंग रिजा ते आगिनि सीपीएम नि सीएम कसार मानिक सरकार बो आमनो चाजाग्या चंगनुखा सोशल मीडिया नि बिसिंगते ते न्यूज नि बिसिंगते हाके बो ओ जागाव कक सामान हिंगाके मीडिया रंगनो बांग्ला कक साकैनो बांग्लादेशी हनि सावो ता आमतिके बिहार एसआईआर खलायजाका इलीगल इमिग्रेंट नंनो रुतुक जाखा इलेक्शन नि बिसिंगते हागे आ जागाव ताबा आनिके सक्सेस जोङै बुट कप्लाइंग हाके ते कुबुनि हासे रगबो खलायजांनाय जथ जागानो खलायजांनाय आमति हाय इंनाय अमो बुट नि कासे सिस्टेम ओंसिनाय हिनै बो सावै दंगो तब बर भारत नि हायके त्रिपुरा नि इलीगल इमिग्रेंट न हरानि मुचुं जागिया आमते हायके कक केबेंगै जात्रा पत्र खलायै बरक सावै दंनाय हाके जत वानजि बसंरक आमनो चाजाग्या इंया जो एसआईआर खलायमानि गोबांमा वानजि बसंरकबो चाजागो बरकबो हरानि मुचुं जाग बांग्लादेशी इलीगल इमिग्रेंट हायफानो नरक जतनो सायमानो बांग्लादेशी इलीगल इमिग्रेंट त्रिपुरावो बं संकानो बिसिरबाग बां फिरो हायके आमनि बागिनो अमतेबो बरक प्रोटेस्ट खालायो अ जे हरानि मुचुं जागिया नgi तंमानि हायके बाक्सा बुक्सु वानजि बसंरकबो हरानि मुचुं जागिया हायके आम देखेनो कासे कानि सुकल वानजि न्यूज रिपब्लिक न्यूज नि रक गोबांमा चिनि एडिसिनि बागै अ जागा प्रॉब्लेम अंगि तंगो हाय जात्रा पत्रे वानजि रंनो नासलेमुं दफा दफा वानजिनो साग नांया विदेशी हिनै अन्य जागानि फाइने हिनै हाय इराय रक हिनै बरक आरो सावै जे तुंफ्लारिवै तनिखा जे तिप्रा साबाय वानजि बसंनो हायके आमरकसे न्यूज फु आमरकसे टिपिनि न्यूज फु बंनि कक सामासे डाइरेक्ट तिप्रासानो टारगेट खलायसावो डाइरेक्ट तिप्रासानो एकदम हामिया खलाय तिप्रासारक एकदम सातुगि तंका हाय इराय तंका एकदम हामिया खलाय साय तंका वानजि बसंनो हाय खलायनानि माने एकदम गुंडा हाय इस्लामनो चेष्टा खलाय तंका बरक तिप्रासानो हायसि बं बरकनि बसकांगो हायके अजागो जारे सिया रंग बं कक खनावै तिप्रासानो जलि मुं फुनुक चिनाय तिप्रासानो नासले मुं फुनुक चिनाय तिप्रासार इलीगल बांग्लादेशी रंनि कक साखानो वानजिनि विरोधी हिनि बर वानसुगै एकदम कगलाम रक सालायो अर वालाय मुं सुलुय मुं इंसिनाय जों आमते हायकेनो गोबांमा नुखा सोशल मीडिया नि बिसिंगो हायके अ जागाव बांग्लादेशी इलीगल इमिग्रेंट कक सामानि माने तो बर वानजि बसंनो जत बांग्लादेशी नि जों साया हायके अ जागाव बांग्लादेशी जे वानजि बसंपा नंतुं जेसपा नंतुं बरक तंनाय बरनो हनानि जों कक सावै दङ अर चिनि लिडारावबो हायके अ जागाव कबुय कक सानान थांके जारा बांग्लादेशी जारा इलीगल इमिग्रेंट हायके इलीगल बाबे जे राज्य से एतिके त्रिपुरा फाइनाय बनो खानांजांनाय इलीगल बांग्लादेशी नि विरोधी कक साखाय बरनो हनानि बागे कक साखाय एसआईआर नि कक साखाय एनआरसी नि कक साखाय हायके 1955 एक्ट फॉरेन सिटीजन एक्ट नो जे रुतुंगमानि आमनो तुय कक सागाबो हायके नरो गोबांमा वानजि बसंरक जे तिप्रासानि बागे हामिया कमेन्ट खालायमानि नुखाके सोशल मीडिया वो पोस्ट खालायमानि नुखाके वानचुक चिदि बरक इलीगल बांग्लादेशी फाइने रक अ जागाव हनै हायके जे तिप्रासानि बागे काहाम सानाय हायके जे अ इलीगल बांग्लादेशी हरानि बागे जे भारत सरकार जे सेंट्रल गवर्नमेंट जे चाइतोगै तंमानि आमरनो सपोर्ट खलायक्या हंगाके आमरनो वानचुक चिदि बर ओरिजिनल न हनै हायपानो बंनि बरक बिसिरबाग जे अ इलीगल इमिग्रेंट रंनो हरानि बागे बांग्लादेशी रंनो हरानि बागे जे कक सालाय तंलायमानि चाइतोक तंलायमानि आमो चाजागियानो बिसिरबाग बांपिरो 80-90% न हायके नरक अमरनो तुयै जे अ गोबांमा वानजि बसंरक जे चाजागियाके साय तंमानि अ बाक्सा बुक्सु तिप्रासारावबो हामिया खलाय साय तंमानि अमनो तम साना मुचुं बंनि अ तिप्रासारं तो ब्रेन करे हासि आं आमरो बाय कक सालायनाय लेखे बन किसापन ब्रेन करे हासि कोनपान सायमिया एकदम संगिस दङ एनआरसी तम बुतै हाय एसआईआर तम हनै हायके आमति बरक रंनो एकदम ठीक जवाबरेना नङ हायके बरक सिया नरक फोरोङै माहाके बेलेके जाना हायके सिया बरक फोरोंदि हायके जुसिनो सिवै बतेबो एकदम कक बांगि तंखा बरनो एकदम खानके तांदे हायसि आमसोसि हायके भिडिअनि साजो तो लाइक रेदि शेयर खलायदि हामबाय खुलुमबाय क्या